बोलो अंधा ब्लॉग। पुरानी यादें ताजा करेंगे जब शो बनाने वाले चूतिया थे और हम भी। तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी डेडिकेशन। हेलो फ्रेंड्स, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बड' आन्ध्रा ब्लग चेनेलाव दिनै मोनसे गोदान आपडेट लाना फैदों। बेनिखायनो जायफोरा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ प्रेस खालामबानो जाबाय। नोंथांमोन आङो बिएन प्रडाक्शन नैबे प्रडाक्शनखौ नुदोंना? नोंथांमोना बे प्रडाक्शनखौ गोबाङानो मिथिखायो जानांगौ। बे प्रडाक्शननिफ्राय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ। माने बिथांमोना थाबैनो लाबोसिगोन। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाबाय आलासि। बे आलासि मिउजिक भिडिअआव नोंथांमोना गुबैयै बर'नि मुंदांखा फावखुंगुर बिथां लिंसार बसुमतारीजों लोगोसे फावखुंग्रि हेलेना दैमारि बिथांमोननि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। बे मिउजिक भिडिअखौ बिग्राय बसुमतारी बिथां बिग्राय बसुमतारीया डाइरेक्ट खालामदों आरो सिंगारबो दङ बिथां थाजिम नार्जारी, बिथाङा सिंगार, आरो प्रडिउसखौ बिथां निकि नार्जारी बिथाङा प्रडिउस खालामदों। थाबैनो नुनो मोनगोन। नोंथांमोना वेट खालामदो। जेब्ला बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामो आङो आपडेट होगोन। थैंक यू, बाय। अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।